पहिलानो बुबाग्रानो खुलुमो याफागो तै चिनि प्रेस मिडियानोबो हामबाय जों तिनि गोजाम कासिंमा कामिंगो काइसिया जयनिं प्रोग्राम ताबंनो खलायले पाइद्र चिनि बिसिंगो तिनि पान्दानि बिसिंतै जों बाय महाराजानो हामजागै तिनि तिप्रामो थाना हामजागै जों बाय तिनि सामिलजों फायखा बरकनि मोंखा ओ कामिनि अखरा खरकसन अखरनि बरकनो बरम गोनां गुलक साधन जमातिया बनि लगे तंगो बुटार फर बुटार्स बनि परे पवित्र भक्ति जमातिया बरम गोनां जे बनि लगे बुटार तंगो 2 बुटार पद्मा देवी जमातिया बबो हायनि हाय बनि लगे 2 बुटार तंगो ते बरम गोनां विक्रम किशोर जमातिया बनि लगेबो चिनि 4 बुटार्स तंगो ते पाइथागो चिनि बरम गोनां बालपद जमातिया बासपद जमातिया बनि बुखंगोबो 2 voters दंगो टोटल 14 voters चिनि महाराजानो हामजागै चिनि तिनि पान्दानि बिसिंति बरक जों बाय फाइ जइन खाइफैखा बरकनो खाकवार बाय अन बिहाफ अफ चिनि तिप्रामथा ते महाराजानि दागे मंबाय महाराजानि तरफ থেকে खाकवार बाय बरकनो खाकुफुर बाय जों लामसगै नाखो हामबाय।